खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसान सम्मान निधि योजना बे स्किमनि गोदान एप्लाइ जानायनि बागैनो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा दासान्दि पीएम किसाननि थाखाय गोदान एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसेनो फार्मार आईडी रेजिस्ट्रेसन खालामनायनि बागैबो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना दायो गासिबो फार्मार आईडीखौ खालामना लानो नांगौ दा बेनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि दा बेनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों लेन्ड सेडिं खालामनाय केवाईसी होनाय दा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों जेनेबा जायफोर नोंथांमोना इलिजिबल जायफोर नोंथांमोननि नामाव हाया दङ नोंथांमोना आबादारिफोर साख्रि बाख्रि नोंथांमोना मावा नोंथांमोना अब्ला एप्लाइखौ खालामनो हायो दा नोंथांमोना गोख्रैनो दायो एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय कमन सार्भिस सेन्टाराव नोंथांमोना थांनानै नैबे पीएम किसान सम्मान निधि योजना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ नोंथांमोना खालामना लाहैबानो जाबाय नाथायबा गिबियावनो पीएम किसाननि एप्लाइखौ नोंथांमोना खालामनायनि सिगाङावनो फार्मार आईडीखौ नोंथांमोना खालामना लाग्रोनांगोन नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांग्रोदो गिबियावनो सानसेयाव नोंथांमोना खालामनो हागोन आरो नोंथांमोना गिबियावनो फार्मार आईडीखौ खालामग्रोदो बिनि उनाव पीएम किसाननि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोना जायफोर दायो गोदानै एप्लाइखौ खालामनो सानदों पीएम किसाननि थाखाय नोंथांमोना गिबियावनो फार्मार आईडीखौ खालामग्रोनो नांगोन बिनि उनावसो नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजना बे स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना मिथिया पीएम किसान स्किमनि जे नोंथांमोना मास मोनब्रैजों 2000 फैसाखौ मोननो हायो बोसोरसेयाव नोंथांमोना बेसेबां मोननो हायो 6000 नोंथांमोना नैबे पीएम किसाननि जे फैसाखौ मोननो हानाय जायो आरो जों बेखौ खोनानो मोनबाय थादों जोंनि नैबे आसामावबो पीएम किसाननि फैसा मोनगिरि नोंथांमोना 17000 गासै पीएम किसाननि बिनिफ्राय मुख्यमन्त्री कृषि साहायता योजना बे स्किमनि 11000 फैसाखौ मोननो हानाय जासिगोन होननानै बोसोरफायाव दा बेनिखायनो पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना जोंनि नैबे आसामनिया 17000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जायफोर इलिजिबल जानानै दङ पीएम किसाननि थाखाय नोंथांमोना गासिबो जाहाथे एप्लाइखौ खालामना लायो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम एसे मोजाङै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा आरो बिनिफ्राय आधार कार्डजों मबाइल नाम्बारा लिंक थानाय जानांगोन नङाबा नोंनियाव बे ओटिपिआ थांनाय नङा ओटिपिखौ नोंथांमोना होथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि बे सिमा थैबायबा माबाजों लिंक थानाया आधार कार्डजों लिंक थानाया बेखौ गिबियावनो नोंथांमोना गोदान मबाइल नाम्बारखौ लिंक खालामना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरिया होनना बुंनो थाङोबा दा बेवहाय जायफोर नोंथांमोननि नामाव हा दङ जायफोर जेनेबा नोंथांमोननि नामाव हा गैयाबाबो नोंथांमोननि फादारनि नामाव एबा बिमानि नामाव हा दङबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथायबा सानै मानसिया न'खरसेयाव एप्लाइखौ खालामनो हाया बेखौ नोंथांमोना मिन्थिना लाबानो जाबाय न'खरसेयाव जायखिजाया सासेल' मानसिया नोंथांमोना नैबे पीएम किसाननि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो जायखिजाया नोंथांमोननि न'खरनि गाहाया एप्लाइखौ खालामो ना सोर सासे एप्लाइखौ खालामो दा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय हानि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव हानि फाट्टा हानि खाजोना रसिद लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दा बेफोरखौथ' नोंथांमोना अनलाइननो मोननो हायो नङा होमबा दा खाजोना रसिद बिबाल'सो नोंथांमोना खाजोना रसिदखौ खाजोना होनानै नोंथांमोना मोननो हागोन निसय नोंथांमोना खाजोनाखौथ' होखायो जानो हागौ दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेफोर डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो आधाराथ' बेंक एकाउन्टजों कम्पालसरि लिंक थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना निसय दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दानिया नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 24थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन अक्ट'बर मासाव मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम आरोबाव खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना जायफोर पीएम किसाननि जै दायो फैसाखौ मोनगासिनो दङ दा नोंथांमोना नैबे फार्मार आईडि खालामनाया कम्पालसरि बेखौ जोंहा खालामना होनाय जाथ'वाखै दे जोंनि नैबे आसामाव नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरगासिनो दङ सिगांनिफ्रायनो नोंथांमोना पीएम किसाननि फैसा मोननाय मोनैजों खोथा गैया गासिबो आबादारिफोर नोंथांमोनानो नैबे फार्मार आईडिखौ खालामना लानो नांगोन दा बेखौ गोख्रैनो नोंथांमोना खालामना लायोबा नोंथांमोननि थाखायनो मोजां मानो होनोबा फार्मार आईडि
नोंथांमोना खालामना लायोबा सरकारनि जेसांखिनि स्किमफोरनि मुलाम्फा नोंथांमोना बेखौ माने मोजाङै मोननो हानाय जागोन नोंथांमोननि बे माबाखौ फार्मार आइडियाव नोंथांमोना जा डिटेल्स होनानै नोङो एप्लाइखौ खालामगोन दा बे नोंनि बे एप्लाइ खालामनायनि डिटेल्सखौ सरकार नुगोन नालाय दा बे सरकार नुनायनि उनाव नोङो बबे स्किमनि थाखाय एलिजिबल दा बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहोनाय जागोन आरो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हानाय जागोन दा बेनिखायनो बे फार्मार आइडिखौ खालामना लानाया जोबोद नोंथांमोननि थाखाय गोनांथार होननानै आं सानो मानो होनोबा जोंनि नैबे आसाम सरकारनिल' नङा जोंनि नैबे भारत सरकारनिबो गोबां जोंहा आबादारिफोरनि थाखाय मोजां मोजां स्किम ओंखारना फैयो दा बेफोर स्किमफोरनि मुलाम्फाखौ नोंथांमोना जाहाथे थोंजोङै नोंथांमोना मोननो हायो बिनि थाखायनो बे फार्मार आइडिखौ गोख्रैनो खालामना लायोबा नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोन आं बेखौ सानो जोंहा दासान्दि फार्मार आइडि खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ बयबो नोंथांमोना गोख्रैनो खालामनानै लालायगोनखौ आं आसाखौ खालामदों आरो जोंनि नैबे आसाम सरकार बेखौ बुंदों उनावहाय माने नोंथांमोना बे खेथि खालामनायनि थाखाय जा इउरिया जा फार्टिलाइजार नोंथांमोना बायनांगौ जायो दा बेवहायबो नोंथांमोना ओरैनोथ' आधार कार्ड बायदि नोंथांमोना दायो डकुमेन्टस होनानै मोननो हादोंमोन जानो हागौ नैबे इउरिया बायदिसिनाखौ फार्टिलाइजारफोरखौ दा नोंथांमोना एसे उनावहाय नैबे फार्मार आइडि गोनां नोंथांमोनाल'सो माने फार्मार आइडिखौ देखायनानैसो नोंथांमोना इउरियाफोरखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेफोरखौबो एसे नोंथांमोना नोजोरखौ बोखाबानो जाबाय दा बेनिखायनो आं खावलायगासिनो दं आरो नोंथांमोननिसिम दाथ' जोंहा सोलिगासिनो नालाय फार्मार आइडि खालामनाया पिएम किसाननि थाखायल' नङा जायफोर नोंथांमोनानो आबादारि नोंथांमोना गासिबो बेहाय जेबो खोथा गैया जे नोङो बेसेबां नोङो खामायो मायो बेजों जेबो खोथा गैया आबादारिफोर नोंथांमोनानो नैबे पिएम किसान नङा फार्मार आइडिनि थाखाय नोंथांमोना गोख्रैनो खालामना लालायगोनखौ आं आसाखौ खालामनाय थाबाय नोंथांमोननि थाखायनो जोबोद मोनसे मोजां बियो दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय जोबोद बोथोरा माने गरम जागासिनो दं आरो साननैसो जाबाय दा बाथ्रा बुंनायावबो आंना थाबथाला जालायलाङो बुंनायानो जाबावलायलांला थाबथा थुबथा जालायलाङो आरो गरमजों माखौबा बुंनांगौआ माखौबासो बुंलायलाङो बेबादि माने बाथ्राया ओंखारनो नागिरले आरो गरमनि थाखायनो दा जेखियानो जाया मानो जुदि माबाफोर गोरोन्थि जाबायबा बाथ्रा बुंहरनायाव नोंथांमोना बयबो निमाहा गोनांबो आसाखौ खालामनाय थाबाय आरो बे भिडिअखौ दानिया नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे जायफोर बिथांमोना दायो पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोना गोख्रैनो एप्लाइखौ खालामना लानो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जोंहा एप्लाइ खालामनाया दायो सोलिगासिनो दं गोख्रैनो बयबो एप्लाइ खालाम आं बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोजां नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों